लोगोफोर नै दिनै आङो मा खामानि मावदों नायदो। दिनै आं बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनो सानबाय लोगोफोर। आं दिनै नै दाउनो दै होदोंमोन दसे टाइम, ओमफ्रायो मेंनानै दसेहाय रेस्ट लाबाय आरोना। ओमफ्राय नै आङो दायो आखाइखौ सिरि सिरि लाखुमाबाय आरोना। आखाइया मिथिबाथाय दाद्रिखायो नै, ओमफ्राय दा बक्सआव खोबथेना लाबाय आरोना, लानायखौ नुबायना। ओमफ्रायो मानसिफ्रा बेयाव खावसे मावदों आरोना। बे खामानि मावग्रा सिटआथ' बहुद दं नालाय, ओमफ्राय मानसिफोरा बिदिनो खावसे खावसे रानो आरोना। ओमफ्राय जों दा बेयाव दाउनि खुगाखौ मेचिनजों सावदों आरोना। ओमफ्राय बैयावहाय जाबाय दाउनि मेगनावहाय द्रप फाइनालि नै, ओमफ्राय दा आङो 2 नम्बर सिटनिफ्राय 1 नम्बर सिटआव फैबाय आरोना। ओमफ्राय नै नायदो बिसोरनो मेगनाव, दाउनि मेगनाव द्रप होदों आरोना। हमै हमै बेबायदि होनांगौ। ओमफ्राय दा जों गासिबो फैजोब्बाय। ओमफ्राय नै साराहाय गावखौ लानाय नुनायखाय आन्दो जानानै थाबाय, फैखालायनायानो। ओमफ्राय दा जोङो गाहायाव साहा लोंनोसै आरोना। फाइनालि नै जोंनिया अख्राङा मबाइल नायगासिनो फट'लानि। ओमफ्राय नै बियो मादैमोनहा सारजों मा रायलायखोथाय, गसंनानै दाउखौनो लागासिनो सासेया। ओमफ्रायो जों दायो गासिबो साहा लोंनो गाहायाव ओंखारबोजोब्बाय आरोना। ओमफ्राय बे गारिया ना बाला अन्थाइ लाबोदों, मानो होनबा दायो 8था रुम बानायबाय थादोंना। फाइनालि नै जोंनिया रुमा ओंखारथारसिगोन आरोना। ओमफ्राय जां जां जाबाय, जानुवारि मासावनो ओंखारनो हागौ। लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय।